खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ बिटिसि बिसायख'थियाव गोजा थै बोहैगोन हिंसायारि जाथायफोरा बांगासिनो दं बुंदों प्रमद बर'। एबसुखौ बिपिएफआ पेट्रनाइज होनायमोनब्ला इउपिपिएलआ जोनोम जानाय नङामोन बुंदों लरेन्स इस्लारि। एजिपिनि फिरफिलाया बांलादेशनि फिरफिला बादि। लान्थ्रियै साननै आसामाव कर'नाजों सासेबो सुबुंनि जिउ गोमायाखै। चिराङाव सानै ड्राग्स फालांगिरि हमदों। दानिया आबुं रादाब। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव थैनि बाना बोहैनो हागौ। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै दासान्दि हिंसायारि जाथायफोरा बांगासिनो दं। बे बाथ्राखौ इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बबेखानि बेफोरबादि हिंसायारि जाथायखौ बिपिएफ दोलोनि सोद्रोमाफ्रानो खालामगासिनो दं होननानै प्रमद बर'आ गोख्रों अजद होदों आरो देग्लायनि बिसायख'थिखौ लानानै दासिमबो 50 खेबसो फिसा-फिसौ हिंसायारि जाथाया जालांबाय। आइजोफोरनि सायावबो दुथांफोरा गाग्लोबदों। गोसोम सि गाननानै बेरायथिंना हाथियार दिन्थिना हुमखि होनायनिबो खौरां मोनगासिनो होननानै प्रमद बर'आ बिस्थिबारखालि खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसेनो बैफोर गासैबो हिंसायारि जाथायखौ होबथानो आरो बिटिआरआव सुबुंखान्थिखौ फोथांना लाखिनो थाखाय प्रमद बर'आ रैखाथि बिफान आरो सोरखारखौ खावलायदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिनि खालारखौ दासिमबो थि खालामनाय जाथ'वाखै। अब्लाबो बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिंनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागासिनो दं। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिआर ओनसोलाव फिसा-फिसौ हिंसायारि जाथायफोरा सानफ्रोमबो जानायनि बागै खौरां मोनगासिनो। एबसुनि सोमावसारनाय समाव बिपिएफ हानजाया एबसुखौ पलिटिकेल पेट्रनाइज होनायमोनब्ला दिनै गोदान राजखान्थि हानजा इउपिपिएलआ जोनोम जानाय नङामोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआर गोरोबथानि गुबुन सासे सागानगिरि आरो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया। उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि दख'रा एबसुनि बानजायनायाव बिटिआर गोरोबथानि बागै रायजो राजाफोरजों सावरायनाय सुबुं गौमायाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया बुंदों दि बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिजों एबसुआ गोबां खेब सावरायनानै बर' हारिनि खौसेथि आरो गोजोनखौ लाखिनो नाजादोंमोन आरो उन्दै जानानैब्लाबो खावलायदोंमोन। नाथाय बिपिएफ हानजाया एबसुखौ पेट्रनाइज होआखैमोन। बिथांमोना गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायल' साननानै खामानि मावनो थिननायनि थाखायनो एबसुआ बिपिएफजों खौसे जानो हायाखै। बे गावस्रालायनाया बिटिआर गोरोबथा जानाय समहालागै थादों आरो दिनैबो बिथांमोना बर' हारिनि खौसेथिखौ लुबैयाखै आरो बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होननानै मान होआखै होननानै गोख्रों अजद होदों एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारिया। मख'नो गोनांदि लरेन्स इस्लारिया बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिखौ सोंखारिनानै बेखौनो बुंदों दि बिपिएफआ एबसुजों माब्लाबाबो पलिटिकेल पेट्रनाइज होबोआखै जायनि जुनै गोदान राजखान्थि हानजा इउपिपिएलनि जोनोम जादों। आसु आरो एजेवाइसिपिनि दैदेननायाव गोदानै जोनोम जानाय राजखान्थि हानजा आसाम जातीय परिषद सुंद'यै एजेपिनो बांलादेशफोरनि भट नांगौ। बेनिखायनो एजेपिनि फिरफिलाया बांलादेशफोरनि फिरफिला बादि। बे गोख्रों अजदखौ होदों नोगोर जौगाखां सावस्रि आरो नखर अनसाय बिफाननि रायजोआरि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया। एजेपिखौ सावरायनानै मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बुंबावदों दि आसाम जातीय परिषदआ मुंखौबो असम गण परिषदनिफ्राय लादों, स्ल'गानखौ बिजेपिनिफ्राय लादों आरो फिरफिलाखौ बांलादेशनिफ्राय लादों। बे दोलोनि आखायाव आसामनि थामोनथाया खैफोदावसो गोग्लैगोन। मख'नो गोनांदि बेनि सिगां आसामनि गोहोगोरा मन्थ्रि आरो नेडानि लिमथुमगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया असम जातीय परिषदनि फिरफिलाखौ नीला लुङिजों रुजुदोंमोन। आसामाव कर'नाजों सुबुंनि जिउ गोमायैया लान्थ्रियै साननै जाबाय। बुधबार आरो बिस्थिबारखालि आसामाव गिख्रंथाव कर'नानि गाग्लोबनायाव सासेबो सुबुंनि जिउ गोमायाखै। मख'नो गोनांदि थांनाय दानब्रैनि गेजेराव आसामावबो कर'नाजों सानफ्रोमबो सुबुंनि जिउ गोमागासिनो दंमोन। नाथाय बुधबार आरो बिस्थिबारखालि आसामाव सासेबो सुबुङा जिउ गोमायाखै। सोरखारनि रिपर्ट बायदिब्ला बिस्थिबारखालि आसामाव गोदानै सा 313 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननायजों लोगोसे आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा 2,09,054 सासिम बांबाय। ओरैहाय मैयानि सानाव आसामाव सा 761 कर'ना बेमारिफोरा कर'नानिफ्राय उदां जानो हादों होननानै सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइट खालामनानै फोसावदों। मख'नो गोनांदि दासिमबो आसामाव सा 7,662 एक्टिभ कर'ना बेमारिफोर दं।
चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय धालिगाव पुलिस थाना बेन्दोंनि पेरफेरि लामायाव सिग्रोमनानै पुलिसा सानै ड्राग्स फालांगिरिफोरखौ बिस्थिबारखालि हमनो हादों। ड्राग्स फालांगिरिफोरजों लोगोसे चिरां पुलिसा गंसे AS 16AC2144 नम्बरनि महेन्द्र जित मिनि भेन, गंब्रै प्लास्टिक कन्टेनार ड्राग्स, भारत आरो भुटान रांनि नट, मबाइल फनखौ बोखांनो हादों। बबेखानि स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै चिरां पुलिसा बे अपारेसनखौ खालामदोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि दासान्दि ड्राग्सनि हेंथायै सिग्रोमनायाव चिरां पुलिसा जाफुंसार जागासिनो आरो गोदान ड्राग्स फालांगिरिफोरखौ सासेनि उनाव सासे हमनो हागासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।